बयनिसिमबो फुंबिलिनि लाइभआवनो फिन बरायनाय जाबाय लोगोफोर। दा बोरै दं बोरै गैया हाग्रा बारियाव बेरायदोंमोन आं। ओहो गैया। सोर? ए उफाय गैया लाइटसो हगारदों नै ना गोरान बाथोन देनो नागिरदों जोंना। मिमिनो मासे होलाय। लाइट नायग्राबो गैलालै आंना दानिया। टाइम बाय टाइम ओंखाम संदोंमोन लोगोफोर मोनबायानो ओंखामाबो। ओंख्रि ए दालि या उदै गाज्रिनि बुस्थुसो माथो बेयाव दङ। बैयावबो होखाबाय बा मोनबायानो दां। मोनबाय दायो नै बेखौसो बाथोन देनो नागिरदों। ए बेयाव ओंख्रि संदों कुकाराव बेनिफ्राय ओरैजाय न' सिङाव ओंखामा बै ओरैयाव मोनबायानो लोगोफोर। माइरंआलाय बरियालै बियो रुनाय ना मानायथाय माबायदि माइरंआलाय? नै जोंना नै बेयावसो थायो लोगोफोर गोथैसालि ससान थानाय न' लुनाय जागाया बेयावसो दङ। गिथावना जायगाथार जायगायाबा हले रावबो फाग्ला थानाय नङादां बिदि। जों गासै साबा थायोदां ना? सयजन जादोंब्रा दायो सासे ओं सासे मैया बारायदेरबावबाय सयजन जाबाय नङाबा जों साबाल'सो थायो हराव। जेबो सब्दलाय जेबो होआ आरो सोदोब जेबो होआ। दासिमहालागै रावखौबो जेबो खालामफेराखै। जोंना ओमफ्राय नैबे मासे एन्जर बिसबा गिदिर गिदिरखौ सेस साफा लाबो लाबो जाजोब्बाय। दाउखौ सिन्थाय गारा बियो। कमेन्ट खालामदो। ओंख्रि संनायाव ओंख्रि ना गोराना जोंना। ना गोरान इयो ना गोरान। बायलाय हराव सा लोंदोंमोनदां नोंसोरो? सोरबा गोसो थैयोब्ला गोसो थोदो आंलाय लाइजाम गांसेसो हरब्ला हामगौ। अन्नानै खनसे कमेन्टआव आइ लाभ इउ बुंब्ला हामगौ। लागाव बैसागोआथ' सफैखाबायानो आरो मास मोनब्रैल'सै। नै दिनैनो लास्ट जां माबा दिनै 28 थारिख। आरो साननैल'सै बेनिफ्राय मास मोनब्रैल'सै बैसागोआ। दोखो रंजागोन एबार। मोसाहैगोनलाय एबार उन्दु उन्दु मोसाखागोन आं। बैसागु
रंजानाय दिन नामा औ रावबो गैयालै माथो लाइभआवनो